हामबाय जत चिनी त्रिपुरा तंगनाय त्रिपुरासा जत ताकुबती बुखु संनो तिनि चिनी पार्टी आईपीएफ टिनि ब्रादारहुड नाइसन यूथ आईपीएफ टिनि तुइदुल मुंबाई तिनि सारा त्रिपुरानि जत पार्टी आईपीएफ टिनि हामजानाय सिक्ला सिक्ली ताकुबुखु जतनो तिनि चिनी नांकुब त्रिपुरा लैंड आबनो तिख्लायनानि बागै चिनी खरांनो सारा त्रिपुराव एवं सारा देशनो चिनी खरां तिरिजाथुं कोनो नायथायथुं नौथुं जत चिनी बागै जे चिनी दफाया फनो चिनी बागै खाचाय चुनो चुबाना अंथुं ते चिनी दफाराव जतनो लगिरिना अंथुं आबनि बागै चिं तिनि आनंद बाजार तो खुमलुं जों 7-8 दिननि कैसा प्रोग्राम तिनि नारजाक यूथ आईपीएफ तिराव गब्रावनि प्रोग्रामाव जों जत आईपीएफ तिनि फनो चिनी वाइस प्रेसिडेंट राव चिनी एक्स एमएलए ते चिनी जत बसं दिनै एलाइड अर्गेनाइजेशन दिनै ब्रादारहुड अर्गेनाइजेशन जे तंनाय जत लिडार्स अफ थायो ब्रनो चुबालाय दङ ते आंबो पार्टी आईपीएफ तिनि प्रेसिडेंट आं तिनि बा यूथ आईपीएफ तिनि जे जंजाक प्रोग्रामना सक्सेस खालामनायनि बागै बरोबाय लगेरि दंखायो आंनि सरि हामिया फना आं जे मानसिक जराते बरो न लगेरि नाय आं तिनि अर जरा फाइ दा बरोबाय दलनो दङ आबुन बागै आं सारा त्रिपुराव तंनाय जत त्रिपुरा सारावनो तिनि अखरांनि बिसिंते आं जतनो सिरिना नायो अब जों कयबाय सत्रु उनानि बागैया कयबाय हामिया आंलायनानै कयबाय बुलाय तगलाय आबुनि बागैया चिनि नांमानि चिनि थैनानि भबिष्यत जे गाहाम उनानि बागै जे नांमानि आबनो जों आदाय खायनानि बागै गभर्नमेंट अफ इंडिया एवं भारतनि संविधान खाथिगि सरकारनो जों चिनि अखरांनो जों आवाय खायो काजै चिनि आन्दोलन जों जुदि गाहामखे जों आन्दोलन खाय तंखे जुदि जों मांगिया सारा भारतबर्षनो गोबां मानसिजोंहाय आलादा राज्य सानै तंनाय दङ नेशनल फेडरेशन फर न्यू स्टेट बबाय जों देशनि उत्तर दक्षिण पूर्व पश्चिम जत दिगनि देशनि मिलेबैनो तिनि अमाहाय नांकुबजाक जत जाति गोष्ठीराव अमाहाय आन्दोलन खाय दङ या जों आईपीएफ टी 2009 नि सिमनि तिनि जराते अब धाराबाहिक भाबे अब अब्याहत तंनाय जे माय आसा तंनाय एवं चिनि आन्दोलन अब साधारण একটা आन्दोलन या अब समस्त त्रिपुरावासी थानानै आन्दोलन छ आं बगे जत त्रिपुरावासी त्रिपुरा साराउन थानि चिनि अपनो मेसेज जे यूथ आईपीएफ टिनि अमाहाय प्रोग्राम अमाहाय आन्दोलन अमबो अम कटाल या बছর बছर न अंगै फायो 2009 सिम अम प्रत्येक बছর आके हियो अमया जे समय जरा काहाम मानलायनाय जरा काहाम आबुकेन हिंलायो दिन सजाराव पैसाबैनो मिनि स्टार्टिंग खायथामन बिसिंते 60 दिन 65 दिन रबो हिंलाय जा यूथ आईपीएफ तिराव ठीक आबदिनो ताबो 7-8 दिननि बागै ताबो लामलाय दङ आनंद बाजार हिते स्टार्ट किए ताबो मिनि 14 देवता मंदिर हि दङ मंदिर हाथाय क्रस खायलायका ताबो पैसा डिस्काउंट थांका ब्राव तिनि फाउनि जाब नाय ब्राव तिनि खायलायनाय आरो कांचनपुर थुनाय कांचनपुरनि होइते हिसाबैनो हाईवे रमै ब्राव खमलुङाव थांनाय आंगै ब्रावनि बागै जत कायतननि थानि सुरि थं गाहाम करंखे तिनि थेका बिपद क्रिए गाहाम करंखे ब्रावनि प्रोग्राम सक्सेस हायमान थं एवं चिनि त्रिपुरा साराव त्रिपुरा सादफाबो फिउल जासि थं चिनि त्रिपुरा लैंड बुदाय पिमान थं अबनो जत त्रिपुरा सामथानि चिनि तिनि मेसेज गलायनो हामबाय